지금 포장 말이야. 뭐 많은 거라 가리. 아, 그런 거 없나? 나이트 저니. 가리 거리 많아 그래. 네. Kies lep nou. Kies op zo. 앞에 시. 더 공부해. MMB 내 미니래. MMB 그래. MMB 블록. 오르자이 MMB니 아버님 फिसाजो, 오르자이 आंनि फिसाजो. बायद'र ছোৱালী, মোৰ ছোৱালী. जोंनाव थांगासिनो दङ एयारपर्ट खाथिसिम रावना होगासिनो दायो दङ ओरैया सासेल' हरजेनदों एमएन फंबाय खोनाजायो खोना थाङाखै नामा साथो याते एयारपोर्ट रास्ता आमार सोना मा ओंख्रि जाखो फंबाय एमएन नोंसिखा नोंसिखानि होनबा नोंसिखानि नामा एथे नामिल लिखिबाय दं एथे नामिल दे सा जैनो आमबो जिरिया बोखांदो नोंसिखा होगोन बुलायथियालै माबो बयलाक मायाथ' बयलाक इबो नायखुमा हरबायलै जोंहा फंबाया मेगन थाइसेजों थाइसे खोबथेनानै दाबो फन होग्राखौ खियाखै फैथ'बाय र' नै जोंना आसोला एमएमबिया सिन्था खालामदों एसे मानसिया दाख्लै सोरखौ सोरखौ मोजां बुंथारबायलां क'क्राझाराव दंफैयो होननानै मानो होनबा एमएमबिनाव हिनजाव खारसन फैदों दोनफैदों माबानाव एन हाउस बाजिनि लाइफआव कमेन्टआव आंसो थाल गैया बै माबाया बैराथिया बबेनि उदालगुरिनि ओमफ्राय औलै आदा रावबो गैयाना उफायबो गैया नायखुमायाबानो नंगौ फंबाय नोंनाथ' जा कमेन्ट होआखै रावबो दंफैयो मानसिफ्रा दंनायालाय আমি নাম্বার লাগিব পাই এইখিনি যে আছে হ্যাঁ কি এইফালে যাই আছে এফালে যাই আছে গাড়ীটো ওরে গাড়ীটো কি এফালে যাই আছে এইটো না এইটো ন ধৰ্ম এইটো এয়াৰপৰ্টত লৈ যাব খুজিছে অ ইয়েস এয়াৰপৰ্ট ফ্লাইটতে উঠি আহিম নেকি ব্ৰহ্মপুত্ৰ পাৰ হোৱাৰ লগে লগে বিলুৰ লগত নামি যাম আমি নদীৰ ওপৰত আমাৰ তেজপুৰ কাৰোবাৰ কোকৰাঝাৰ লগৰৰ ঘৰ কোকৰাঝাৰ মোৰ ঘৰ তেজপুৰ গাড়ী শুনো জালুকবাৰী मोनबाय
गाइसमोन एमएमबि माला लागोनब्रा एक्ट्रिसखौ लायनो एक्ट्रिस मोननो रोङालै बियो फाग्लाया देखी को चलते छोड़ ना को इथे आम्ही हेरी जाम हाजो हाजोबी हाजोगल ऊपर तो से अब मल थाम কিয় ऊपर नाम बिलागा ওপৰত মানে কাম কৰে হেৰি কৰে শুন আমি খুচকাৰি যাব লাগে নালগে এইফালে যা ফটো ব্ৰিজৰ তলত পাইতো ব্ৰিজৰ তলত টেম্পু পাইতো নালাগে এইখিনি পাবি এইটো ব্ৰিজটো এইটো এইফালে পাব হাজোগল आं खाय थांगासिनो दङ गारिया ओरैहाय होनना औ ओले बे ब्रिज गाहायावमोन ना ब्रिजनिखौ साइडनि ब्रिजनिखौ साइडनि मोनोरा हाजोनि गारि कवालकुसिनि गारि हरबाय जोंना अनलाइनसो मारिनांगोन नों मारदो आं नोंनाव दाहाय मारिनोसै आं नै लाइभआव दं 20 80 मारि जालुकबारि गाइसमोन जालुकबारि खम जारला बिजोंबो नो टेक गैलानो हा टेक नाय नेट गैया 120 কেনেকুৱা এই নহয় এনেকুৱা নকবি দাদা প্লিজ মই বেয়া পাম 110% 20 টকাকে নহয় সবই ভাই আহা যোৱা কৰি থাকে এনেকুৱা নহয় 20 হয় এটা পাল্লি নহয় 20 হে নহয় বেয়া কথা এই হল দে আৰু আপুনি 20 টকাটো নুখুজিবি 20 টকাকে 80 টকা হয় হে এনেকুৱা নকৰিবিচোন সদায় আহে যোৱা কৰি থাকে মই 20 টকাকে মৰমত নকবি এইটো মৰমত নহয় বেছি লৈছে আপুনি 30 টকাতে আলা ভাড়াও माबाल' 20 টাকা করিল बारा लाबाय ओरैबायदि दङ आरो ड्राइभारफ्रा किसुमान जोंखौ ब्रिज साजों लाबोदों ना थालां गैलासो आं ब्रिजखौनो ब्रिज साजों होबोदों दा सिद्दा होमबालाय जाबाय बेनो दा जालुकबारि मेन ब्रिजआलाय जोंहा सिनायथि बसुमतारी फैदों हेल' होनो हेल' आदा मा खबर खबरा एसे मोजांबो गाज्रिबो नानि साखाना फंबाय साखो जा सिनायथिया खबरा मोजांबो गाज्रिबो माबासो ओमफ्राय फंबाय जोंहा मा होनखो फंसे खर'आव थेख्लायरा बिदिखौ थेख्लायबा नानिसो होनदों आदसा नानिसो आरोना सिनायथिया दे ओरै सिदासो थांबाय मा आदाबो थांनांगौ जाखोरा मा आन्दायनायसो मोनलायबाय आं ओरैसो थांनांगौ जों थांनाया गारियाव फै मोनो दा गोजौ नुयो ना गाहायाव नुयो ब्रिजनि सिङावसोब्रा मेन ब्रिजआ बोरो बिलाइ गोजौ जादों होमबालाय माथो सोर फन हरलायखैलै माबा सुलतान ग्राफिक्सनो फन हरदोंमोन आं नोंनाव दाखालि हाब सोरब्रा आंनाव फन हरलायनायलाय
dong ada Jalukbaria dong ane. Bro. पाठशाला थांग्रा ओरैजाय बे लामायानो ससे कलखुसि गारि आसे ना कलखुसि सिगाङाव कलखुसि आसे ना गारि कुन्दु ओइटु ओट मानसिबो लागिब्रा कि मने मने थाके ओइ अट' मोनबायलाय फाइनालि गाइसमोन गाइसले बिदि गेजेराव सोरबाय सोर दं खैजनासो एते गाबोन फुङाव ओंखारनो खैथायाव गारि दं 6:30 गाबोन फुङाव ओंखारनांगोन ए दुटा धरबो अमासो थांलांदां रुमाव थांनो नागिरदों मौसुमि रुमाव हा हा गाबोन फुङाव थांनो जागोनदां आं थांला मानसि गिरनो जाखो गाबोन फैनायाव गाबोन जेरैबाबो नों थाखानांगोनब्रा एन्थ'निखौलाय माथो खालामगोन आं दखान खुलिनांगौना फुङाव फैसै नांगौबा एकदम फुङाव ओंखारनांगोन फुङावबो नोङो जेरैखिजाया नोङो गाबोन दिनाव दखानाव थांखाया नों नांगौबा दखानखौल'सो खुलिना दोनना फैनो हागोन रावबो गैयाना मा खालामो गाखोदो गाबोन दाख्लै गारि गोनांखायसो थाब फैनो हादों